सानजारि नगर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावखुलियाव 73थि सुबुं खुंथाय सान फालिदों। सानजारि नगर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावखुलियाव 73थि सुबुं खुंथाय सान फालिनाय हाबाफारि लादों। सुबुं खुंथाय सान फालिनायाव हादरारि फिरफिलाखौ बिरहोयो बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारिया। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय बिनेश्वर बसुमतारी, आलासि महरै लेङाइ मासिगिरि सृजेन बसुमतारी, लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय नार्जारी, मावफुं सोद्रोमा अनिल कुमार बर', दशरथ बसुमतारी, बिनोद बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लायो। खुलुमबाय दिनैनि निउस चेनेल बयनिसिमबो। दिनै गणतन्त्र दिवस रिपाब्लिक डे अफ इन्डिया। दिनै भारत नाङैनो भारत उदांस्रिनि उननिफ्राय 1950 नि 26 जानुवारि साननिफ्राय गिबि खेब हिसाबै खुंनानै दिनैसिम 73 बोसोर आगान सुरबाय। बेखौ नोजोर लाखिनानै जों सारा भारतआवनो दिनै बे फिरफिलाखौ बिरहोदों। दिल्लीयावबो बिरहोगासिनो आरो भारतनि जायगा मोनफ्रोमबो रायजोआव बिरहोगासिनो आरो भारतनि खना खनला गासैबो सरकारि बेसरकारि आरो जोंनि आफाद हारि माहारि आफादफ्राबो दिनैनि बे फिरफिलाखौ बे रिपाब्लिक डे आरो गणतन्त्र दिवस बेखौ नोजोर लाखिनानै बयबो बिरहोदों। थिग बिदिनो जोंबो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल थांनाय 27 जानुवारियाव जा एकर्ड जादोंमोन बर'नि थामथि सान्थि बा गोरोबथा सान, बे दिननिफ्राय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोङो 2020 नि 21 फेब्रुवारि 17 फेब्रुवारिनि मोनसे आसाम गभर्नमेन्टनि नटिफिकेसननि गेजेरजों बे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननाय जायो आरो गिबि खेब बे दिननिफ्राय जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलिनि लांगोनायाव जोङो बे रिपाब्लिक डे बा फिरफिला बिरहोनाय हारिनि बे नेसनेल फ्लेगखौ जोङो बिरहोयो। बेखौ नोजोर लाखिनानैनो दिनै जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अफिसियेल मोनसे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि बे हारि माहारि आफादफोर नांजाबफानाय बिथांमोनखौबो जोङो माखासे बे हाबाफारियाव हांख्रायनानै बे आफाद जोंनि फिरफिला बिरहोनायाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथां दं, डिपुटि चेयारमेन सृजन बसुमतारी बिथां दङ, डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमिय पि नार्जारी दङ, अनिल बसुमतारी दं मावफुं सोद्रोमा, बिनोद बसुमतारी दं, मथुरा बसुमतारी दं, दशरथ बर' दं आरो गोबां मावफुं सोद्रोमा आरो बे ओनसोलनि गासैबो आफादफोरनि गासैबो दैदेनगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि, एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि आरो एनडिएफबिनि आफादगिरि नेहाथारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो गासैबो मेलेमजिबि बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बेखौ नोजोर लाखिनानै जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै मोनसे जोङो मेसेज होदों जे जोंनि काउन्सिला सोलिगासिनो दङ, सोलिबाय थागोन। बर' माहारिया बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बे सिङाव थानाय जेसेबां दिन थागोन बिटिसिनि बायजोआव बे काउन्सिला सोलिबाय थागोन आरो बे काउन्सिलनि गेजेरजोंनो जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय बे गामिफोरखौ जोङो जौगाथाय बिथिङाव लासैनो जोङो मावफुंजोबनो हागोन आरो जों आसा खालामो जे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल थानाय बे गामिफोरखौबो मोनसे मडेल भिलेज बा मडेल काउन्सिल दानो हायो नामा जोंहा साननाय दङ। बेखौ नोजोर लानानैनो जोङो खामानि मावगोन आरो दिनै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला हेड अफिस हिसाबै सिमेन्ट सापरियाव जाबाय, साब अफिसा गुवाहाटीयाव जागोन। बिनिबो अफिसियेल बा माखासे कनस्ट्राक्सना खम समनि गेजेराव जागोन
आसाम गभर्नमेन्टनि हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जा सरकार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे काउन्सिलाबो जों मदद आरो हेफाजाब मोनगोन भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जा भारतनि माखासे जौगाथाय बिथिङाव खामानि मावगासिनो दङ बे बेलायावबो जोङो आसा खालामो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोङो काउन्सिलनि गासैबो बिथिङाव मावफुंजोबनो हागोन आरो जौगाथाय बिथिङाव जोङो खामानि मावनो हागोन होननानै जों आसा फोथायो थिग बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मोनसे एकर्ड दे थांनाय 2020नि 27 फेब्रुवारियाव दिल्लीयाव मोनसे 27 जानुवारियाव मोनसे थामथि बर' गोरोबथा बे जादोंमोन बे एकर्डनि दिननिफ्राय जोङो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोनोम मोनदों थांनाय 2021नि 17 फेब्रुवारिनि आसाम गभर्नमेन्ट मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों बेनिखायनो गाबोन मोनसे एकर्ड दे बेखौ खुंगोन आरो बेहाय गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्टर बसुमतारिनि दैदेननायाव गासिबो जागोन आरो हाबाफारि मोनसे लादों मोनसे सावरायमेल जागोन बेहाय जागोन आरो बेहाय जोङो गाबोननि दिनाव थिग बोसोरसे जायाखैब्लाबो जोङो फैगौ 2022नि 17 फेब्रुवारियाव जोंनि बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बोसोरसे आगान सुरगोन अब्लाबो बेखौ गाबोन जों खुंनायनि मोनसे लाहार फाहार लादों आरो जोंहा गोरोबथा बायदियै जेरै मोनदों जोङो रायजो राजाफोरनो मेसेज होनांगोन आरो बयबो जोङो आफाद आरो दैदेनगिरि बिथांमोनहा रायजो राजा बिथांमोनहा फरायसा बिथांमोनहा गासैबो बे मेसेजखौ मोननांगोन आरो जोंबो होनांगोन जोंहा बिबान दं बेखौ नोजोर लानानै गाबोन बे एकर्ड देखौ जोङो अबजार्भ खालामनाय जागोन नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिस सानजारि नोगोराव थानाय बे मावखुलिनि लांगोनायावनो बेखौ खुंनाय जागोन भिलेज नटिफिकेसन आरो समस्ति दानायनि हाबाफारिया दा अफिसियेल मुभमेन्ट जागासिनो दङ बे खम समनि गेजेरावनो जों आसा खालामो फेब्रुवारिनि गेजेरावनो भिलेज नटिफिकेसन आरो कन्स्टिटिउन्सि दानाय बे हाबाफारिया जाफुंगोन बेखौ जों आसा खालामनो हायो गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन